नै जिबौ बिगुरा ना नै बिदि माने जिबौ बिगुरा बेयावबो मोनसे बै आं उन्दुग्रायावबो बिदिनो माने खना खनायाव नै बिदि जिबौ बिगुर मोनजोबदों आरो ना जिबौआ माने ओरै फुख्रि जिं नालाय ओमफ्राय नै जिबौ बिगुरफ्रा आं खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आं सायखं नोंथांमोना नायगासिनो दं दायो सायखं ब्लग नै जानोसैलाय दिनै लकेल दाउजों खुमब्रा लकेल दाउ खुमब्रा मावजि दं नै मावजिया बेदर गैयाबा जालायबावासो मेव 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 नै जा हांसोसो जानांगौमोन ना लोगोफोर खुमब्राजों हांसोजोंसो बिराद फेभरेट जायो लकेल दाउजों बारा गोथाव मोनजाया खुमब्राजों खिन्थु बरिया जायो थ' जाखांलायबाय लकेल दाउजों खुमब्राजों मावा दाङा नै जिबौ बिगुरा ना नै बिदि माने जिबौ बिगुरा बेयावबो मोनसे बै आं उन्दुग्रायावबो बिदिनो माने खना खनायाव नै बिदि जिबौ बिगुर मोनजोबदों आरो ना जिबौआ माने ओरै फुख्रि जिं नालाय ओमफ्राय नै जिबौ बिगुरफ्रा आं माने नैबे वालखौ बोखारदोंमोन आरो ना बोखारना देफायजोब्बाय आङो ओमफ्राय बे देफायजोबनायाव माने नै बिदिनो माने जिबौ बिगुर माथाम माब्रैसोनि मोनबाय आङो बिराद गोलाव गोलावमोन नै नायबावना होनोसै नै बेबायदि जिबौ दन्दा गोजा आरो ना जाग्रा जिबौआथ' आरो न'आवनो ओरै जाफैबाय थायो नोंथांमोन जिबौ दन्दासो दै बेलेग जिबौ नङा बेरा खना खनायाव हाबना थाफैयो आरो नै बेबायदि बायलाजोबनाय बेरायाव बिदि खना खनायाव हाबजोबनानै थायो नै बेबोथ' नै गुस्लायलांबाय बियो बिराद गिदिरमोन बियो बिराद गोलावमोन बस'जोब्बाय आं कारेन्ट बानायहैनोसैलाय एसे लाइन बर्ड गाज्रि जादोंनो ओमफ्राय दा आङो आंनि लाइन बानायग्रा सामानफोरखौ लानोसै नै टेस्टार काटार प्लास ब्लेक टिप लाजोब्बाय आङो दायो नैबे लाइन बर्डखौनो बानायगोन दा नैबे तारखौ गोदान बायनानै लाना फैबाय नैबे तारावहाय बर्ड मोनसे कानेक्सन दङ बै मोनसे रुमावहाय माने बै मोनसे रुमनि सिगांनि तारा माने खामबाय दायो गोदान लाबोबाय नैबे बर्डखौनो बानायगोन ओमफ्राय दायो लाइन दं थ' लोगोफोर आङो लाइन थानायावसो बानायनो बिराद मोजां मोनो लाइन गैयाबाथाय माने सुखुवा आङो बानायनो ओमफ्राय दा माने लाइनखौ दानना लायाखै आङो लाइन थानायावसो बानायनो मोजां मोनो आङो दायो बानायलांबाय थानि नैबे बर्डखौनो बानायगोन आङो खाथि खालानिफ्राबो जुदि बर्डफोर गाज्रि जादोंब्ला लाइनफोर वायरिं खालामनोबा लेंहरनो हागोन खाथि खालानिफ्रा थांगोन आङो नोंथांमोना नांगौबा लेंहरबानो जाबाय दायो बानायलांबाय थानि नैबेखौहाय बर्डखौ खेवना लाबाय आङो कारेन्ट दं ओमफ्राय बेखौ दांग्रोना लानोसै आङो मोनसे नैबे मोनसे कारेन्ट दं हा कारेन्टखौ दानाखै आङो दाबो ओमफ्राय बेखौ आङो डाइरेक्ट बेयाव होला बेखौ डाइरेक्ट आङो नैबेनि साप्लाइ थारावहाय होनोसै नङाबा बर्डआ खामबाय थागोन ना माने नैबे बर्डनि तारानो गाज्रि जादों नैबेयो खामस'बाय ओमफ्राय दा नैखौ गोदान लाबोबाय नालाय बेखौ दा कानेक्सन खालामनांगौ ओमफ्राय बेखौ बानायबाय थानोसै आं ओमफ्राय नोंथांमोनखौ आं मोनसे रोखा खालामना होयो दे नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय नोंथांमोना माब्लाबाबो कारेन्टखौ रोङाब्ला बानायनो नाङा जुदि नोंथांनि लाइन बर्डआ कारेन्टआ गाज्रि जादोंब्ला नोंथांमोना खाथि खालायाव गामिफ्राव जायगाफ्राव जुदि कारेन्ट बानायनो गोरों दंब्ला रोङोब्ला बिथांमोनखौ खबर हो लेंहरबानो जाबाय नोंथांमोना जुदि रोङागारा बानायनो ट्राइ खालामनो नाङा नङाबा फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा बोथाबजानोबो हागौ थैनोबो हागौ बेनिखायनो नोंथांमोना ट्राइ खालामनो नाङा जुदि कारेन्ट बानायफेराखैब्ला रोङोब्ला बानायबानो जाबाय आरो रोंथाराब्ला खाथि खालानिखौ खबर होब्लानो जाबाय जुदि कारेन्ट बानायनो गोरों दंब्ला नै एन्जरा आरो नैबेयाव खुरलायबाय नै ओरैनो बानायनो हायाखै अफ्लंजोबलायबाय नै दै लुदोंमोन आङो नै जि रोजामोन फाक्काया बेखौनो अफ्लंजोबलायबाय नै बेफोरावथ' माने अफ्लंजोबनानै बेखौ हा खोजोब्बाय आं आरो नैथिं लामा लालायबाय नै ओमफ्राय मेन गुदुङाथ' ओरै दंमोन ना नै बिथिंजाय नायनो हागोन नै बिथिं लामा लालायबाय नै जि गिदिरखा गुदुङा नैबेखौ खुरथेबाय नै बिथिंबो नालाय आरो बिथिंबो दङ उसुंथिंबो दंमोन बिथिंजायबो दाख्लै फबजोबदोंमोन आङो ओमफ्राय दायो नै बिथिंजायना गैला बिथिंजायखौ आं दाखालि फबजोब्बायमोन बिथिं खुरदैयालाय बे सिंजोंहाय बबेथिंबा लामा लानानै दं नैथिं थास' दंना दै जिंना बे एकदम बिथिंहाय माने माबा माबि जाफैबाय थायो बे एन्जरा बेखौ मोनबाथ' ओरैबायदि लागायगोन थ' नोंथांमोन भिडिअखौ बारा गोलाव खालामला मोजां मोनोब्ला मोनसे लाखिदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि